दिनै उदालगुरि जिल्ला भिडिअ कनफारेन्सनिफ्राय दिनै भारत सरकार आरो आसाम सरकार आरो जों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाबाय बे गोरोबथानि सागानगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद UBPO जों जुथाइ बेयाव भिडिअ कनफारेन्सआव जों बाहागो लानानै जों गासैबो जिबिलाक दफाफ्रा जाबाय आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय बेखौ सावरायनाय जायो आरो जोंबो BTCनि बायजोआव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि थाखाय जिहेतु गावखुंथाय मोनसे होबाय बे एकर्डनि दारै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मुङै होबाय बिनि गामि सोसननाय बिनि बियाब दानाय बेखौ बिसायख'थिसिम लाङाखै आरो बिनि जिथु रां बावजा दिनैसिम बे बारायाखै बिनि सायाव जों दिनै सरसा खालामदों दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव 958 गं गामि सोसनबाय गिबि खेबाव आरो जों सेकेन्ड फेजआव होदोंमोन 161 गं गामि बे दिनैसिम जायाखै आरो राभा हासङाव रायजो जानाय 312 गंनिबो बांसिन गामि बे आद्रा थाबाय आरो सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय जिबिलाक बर' गामिफोर दङ बे BTCआव माखासे हाबबाय आरो हाबबावनो गोनां दं जिबिलाक गामिफ्रा एखुथियायै हाबथावथारि गामि बेखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थाबैनो सोनानै बेखौ मोनसे बियाबफोरखौ दानानै बेखौ थाबैनो बिसायख'थि खुंनांगौनि थाखाय जों दिनै दाबि दैखांदों आरो बेजों लोगोसे 5.2 जिथु क्ल'ज मोनसे दङ जेराव BTCनि बायजोआव जिबिलाक खोब ओनसोलाव बर' रायजोफोर जानानै दङ रायजो राजाफोर दङ बिसोरनि जौगाथायनि थाखाय माखासे खामानि मावनांगौमोन बे प्रप'जालखौ अलरेडि चिफ मिनिस्टारनो होबाय आसाम सरकारनो होबाय नाथाय 6 बोसोर बारलांबाय दिनैसिम बिनि मोनसेबो खामानि मावाखै बे दफायाव आरो बेजों लोगोसे 7.1 7.2 दङ मोनसे जिबिलाक ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दं BTCनि बायजोआव बे बेल एन्ड ब्लकनि बायजोआव जिबिलाक रायजो जानानै थानाय ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथिनि थाखाय बेनि आलादायै मोनसे आयेन बानायनांगौमोन बे दफा 7.1 नि मथेबा दिनैसिम बेखौ बानायाखै दा जों डिमान्ड होबाय थादों माइक्र' लेभेलाव जिबिलाक दरनै दरथाम गामिजों सरजाबनानै मोनसे बेल्ट बानायनांगौ आरो एखुथियायै बबेबा हारसिङै बर' गामि दरसे बा ट्राइबेल गामि दरसे दंब्ला बेखौ मोनसे ब्लक हिसाबै बानायनानै बिनि ट्राइबेलफोरनि हा हुनि मोन्थायखौ रैखाथि होनांगौ होननानै जों नारसिननाय जायो सरकारखौ दिनै बेफोर गासैबो दिनै मोनसे माबा बुंनांगोन दिनै आसाम सरकारनि गासैबो डिपार्टमेन्टफोराव गैजोबामोन बिनि फिननायखौ बिथांमोना माखासेखौ होनो हायाखै थेवब्लाबो बिथांमोना नैबे नेक्स्ट जिथु जोंना माबा जागोन मिटिं जाबावगोन बे मिटिंनि दारै बिथांमोना गासैबो फोरमायनानै माखासे माबाया मावनो दंबावो आद्रा थानाय माबाफोरखौ जोंनो फोरमायगोन होननानै बिथांमोना जोंनो बाथ्रा होदों